बारा गोबाव नङा 2 घन्टासो 1 घन्टाल' फैदो 2 घन्टानो मालाय 1 घन्टाबो नंगौ आधा घन्टाल' इयावनो नै एफा गोदोर दंफां गोसोम जाजोब्बाय लोगोफोर नै अखा हाथारसिगोन आं बोरमा लांनो फैदो ओइ बाजैयाबो माबायाबो बायाबो नै बोरमा लांखानो फैबाय इयाबो नै इयाबो बोरमा लांनो फैदो नै एकदम अखा गौग्रौ ग्राव ग्राव ग्रुं ग्रुं गांग्रां होनजोबदो लोगोफोर मार खारै खारै बोरमा लांफैदो आं बोरमा लांफैदो लोगोफोर नै नाहरबाय थाखादो अखा हागोनखाय ओइखिजा मार खोमसि जाजोबदो नै लोगोफोर जि खोमसि जादो अखा हाजोबथारसिगोन खोमसि जाजोबथारबाय जेखिबो अखा हाजोबसिगोन खोमसि जाजोब्बाय मेंगुलायबाय आं खारै खारै फैनानै थौ ओइनो मालाय बयबो थांजोब्बाय थौ ओइनै खारजोब्बाय मालाय ओइनो थौ फै लोगोफोर खारै खारै फैखादों आङो एकदम बोरमाखौ लांनो होननानैनो नङाबा बोरमाया अखा सिजाजोबगोन ना फै दाहाय नोंसोरखौ अखा हाबा गोसा अखा हाबा सोर लांनो फैगोन आंथ' लांफैखायाना ओंखायनो थांखानोसै फै फैहाय साला आथिं हेबना लानायल' नोंनिया खालिनो ना लोगोफोर बोरमायाबो नै दासो मिसाखौनो लांनो फैनायखौ जाफ्लानो नागिरदों ओरैनोबा जाथाराखैमोन जि साफा जाखादो बिफां लाइफांफोरा अखा हानो नागिरनायखाय बोरैबा खोमसि जाजोब्बाय मार खोमसि जाजोब्बाय लोगोफोर अखा हासिगोन हाथारसिगोन गैला हामारथारसिगोन हाथारसिगोन नै लोगोफोर दसे बारहुंखा फैनायावनो दंफां बायलायलायदो नै बेसेबा गोदोर दंफाङानो बायदो नै लोगोफोर मार गोदोर दंफाङानो बायदो नै दसेल' बारहुंखा फैदो ओमफ्राय नै दलङावबो बायदो नै दलङाव बेखिनियाव अबेलै दलं बायनायालाय ओरैखिनियाव ओमफ्राय नै बायदो लोगोफोर दसेल'सोमोन बारहुंखा फैनायानो ना दसेल'सोमोन बेयावनो बायदो जों दा नायथिंनो फैदो आरो ना लोगोफोर बारहुंखा थांखांबाय ओमफ्राय नै सानबो ओंखारफिनबावलायबायसो नै सानबो ओंखारफिनबावलायबाय सान्दुंआनो दुंफिनां जालायबाय नै बाबाया मोसौखौ लांदो इयाव आरो फैबावगोनसो खोमा लोगोफोर गुसु बार फैगासिनो बबेखि मा बायबावदो नायगिरथिंबाय लोगोफोर होनलाय सोर सोरनिखि बारहुंखा फैदो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर जोंनिखि नै मार बारहुंखा फैखादो दसे बारा गोबाव नङा 2 घन्टासो 1 घन्टाल' फैदो 2 घन्टानो मालाय 1 घन्टाबो नंगौ आधा घन्टाल' इयावनो नै एफा गोदोर दंफाङा बायबाय नै लोगोफोर एसे गोदोर दंफाङा बायदो नै नाय इमान गोदोरानो बायदो बामबुलायाबो नायथिंनो फैदो नामा ए नोंसानिया मा बायदो अ ए मायाव रायख' अबेखि मायाव रायख' माथो नुहराखै बामबुलाया न'आव उरायदो नाखाथार नै न'आनो उरायाखै नुवाखैनो जों मखे उरायखै सिनायनायानो जायाखै अ खाथियाव थांबासो नुगोन हा आंलाय गोजाननिफ्राय नुगोन नामा सानदों आं गोजाननिफ्राय नुगोन खोमा होनना भाबिदोंमोन अ खाथियाव थांबासो नुगोन थांनोसै दसे नायथिंबाय आरोना अखा बोथोरनि दंफाङानो बायगासिनो लोगोफोर नै मानसिफोरा मार नायनो थांदो आरो फैबावहांदोसो मार हाबावनो नागिरदो लोगोफोर बेसेबा नै इखिनियावबो दंफां फांसे बायदों लोगोफोर आं खोन्थिनि र' नोंथांमोननो ओइजा फांसे बायदो ओमफ्राय नै इयाव फांसे बायदो नै लोगोफोर मा दंफां होनोलाय इनिखो मा दंफां होनोमोन आंबो मिथिया अ फे दंफां खोमा नै लोगोफोर इयावबो फांसे बायदो नै फे दंफां ना मा होनो लोगोफोर बारा नामखौबो मोजाङै मिथियाहाय नै हे मा गदो बे मा सेव होनलायथारदो नै ए इदि गयो जों नायनो फैदोंमोन नै बायदो लोगोफोर दे आंनो खेबस'ना हो बिलाइखौ बोरमानो लांनि आं दे बाय बिजौ गोनां बिलाइ फरा गोनांखौ इदि गुसुंल'खा इदिल'खा बोरमानो लांनि ना लोगोफोर दायो आंखौ बोरमानो खादो नै बोरमानो होनोसै इखो बोरमानो लांनो नागिरदो बोरमानो खादो लोगोफोर बोरमाखौ माने अखा हानायखाय लांनो हायाखैना ओंखायनो इखो बिलाइखौ नायनोसै अ माय गड खैजिमा दों नामा जाबाय दे फै नांला फै जाबाय खैजिमा गोजा लोगोफोर बासाखौनो दांदो निजिया इयावसो दोनजोबो खोमा बोरमा फिसाखौसो अरथ' फोजोबगोन इयो
ăn luôn vậy đi không thôi ông băng